खुलुमबाय। सिगाङावनो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जेसेबांनाखि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि बड'लेण्ड एफसिनि जानानै नोंथांमोनखौ जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै 132 दुरान्ड काप गेलेनाया जोंनि थाखाय सेकेन्ड मेट्च। बेखौ जों दिनै गेलेगोन इन्डियान आर्मि भार्सेस जोंनि बड'लेण्ड एफसि। बे खेलाखौ जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामाव 6 रिंगायाव जागायगोन। बेनि थाखायनो रायजो राजा बिथांमोन बयखौबो बे खेलायाव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो जों बे खेलाखौ देरहानो थाखाय जोंनिफ्राय हाजासे नाजागोन आरो जों सिगाङाव आवगायलांनो सेस्था खालामगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जे जेननाय देरहानाय बे गासैबो खेलानि पार्ट। बेनिखायनो नोंथांमोनखौ फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। सिगाङावनो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जेसेबांनाखि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि बड'लेण्ड एफसिनि जानानै नोंथांमोनखौ जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै 132 दुरान्ड काप गेलेनाया जोंनि थाखाय सेकेन्ड मेट्च। बेखौ जों दिनै गेलेगोन इन्डियान आर्मि भार्सेस जोंनि बड'लेण्ड एफसि। बे खेलाखौ जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामाव 6 रिंगायाव जागायगोन। बेनि थाखायनो रायजो राजा बिथांमोन बयखौबो बे खेलायाव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो जों बे खेलाखौ देरहानो थाखाय जोंनिफ्राय हाजासे नाजागोन आरो जों सिगाङाव आवगायलांनो सेस्था खालामगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जे जेननाय देरहानाय बे गासैबो खेलानि पार्ट। बेनिखायनो नोंथांमोनखौ फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनो थाखाय खावलायनाय